phitoragarh टाउनाव बेरायहैनो नागिरदों। नालाय माबायदि जागासिनो? सुसमियासो नालाय सुसमियानो एसे गोरा। मिथि दखानखौ मोनफैबाय नै जों जेराव मैगं थाइगं बायनानै जाफैयो। गारिया सफैथ'वाखै नै बुकिं खालामखादोंमोन नेनोसै आरो दसे। खारबाय नै गारिया नायलांबाय थादो नोंथांमोना लामाया माबायदि ओरैबायदि गेद्दा गेद्दि लामाया खर' गिदिंखायो। ठीक है सर ठीक है। पापा कुछ सिखाए खाना बोले पापा को। राम सर। पापा लामा ससेयावनो नै गोबायै गैला मानसियानो हेरेसमेन्ट जाखाजोब्बाय आरोना बोरै थांबावगोन। मोनफैबाय नै phitoragarh सिटिखौ नायदो नोंथांमोनाबो। हेलो। हाँ यहाँ आ गया हम पुलिस वाले। हाँ पुलिस वाले आ गए। phitoragarh माखौ जानो खिथाहरद'। आङो बार्गार जोंहानि दाना आङो जागोन। एखे जागोन आरो मम्मी ओमफ्राय नोंस्रा माखौ जागोन? हा ओमफ्राय नै जों लज दंहैयो नालाय लामा नै देलायफब गानफब देलायनानै थाबायदों ओमफ्राय नै जोङो फैफिनबाय जोंनि जिहेथु जा खामानि दंमोन कमप्लिट जाबाय नालाय फैफिनबाय आरो जोङो जाबोजोब्बाय इसोरनि अननायाव खस्थ' थांनायनि थांनाय। नुनायावथ' जायगाफोरा बिराद मोजां नुयो नाथाय थांनाय फैनायाव बिराद दिगदार आरो ओरैबायदि खर' गिदिङो लामायानो हाजो गोजा नालाय बेखायनो थांनाय फैनायाव दिगदार आरो बे बिल्डिं न' लुनायफोराबो गासिबो हाजो सेर सेर लुखोनाय गोजासो आरो।